लोगोफोर आं मोनसे भिडिअ लाबोबावदों दिनै सासे मानसिया आंनावहाय केसनि बारै बुंदोंमोन माने बिथाङा कल खालामनानै बुंहरदों मैया दाखालिनिफ्राय बुंहरदों केस आंना 10:30 नि आं आफादनि गोबां खामानि मावदों नाथाय बे समाव आंनि केसआ दिनै उइथड्र जायाखै मानो आं दिनै बोसोरब्रै जाबाय आं बाहेरावसो दङ आं दिनै मोखां नुवा आं बाहेराव हाजिरा मावना जाफैनानैसो दङ दा न'आव आं बिराद उसुबिदा जानानै दं आं 10:30 निखौबो केसआ दानि उइथड्र जाया आं बेखौ मिथिखागौ आरो मिथिखागौ माने आरो खालामना होनो हाया दिनैनि बे गभर्नमेन्टआ हाया बे आरोखि ओंखायनो डाइरेक्ट बिथां सावरायग्रानाव खारन बियो प्रेसिडेन्ट हिसाबै बिथांनाव थोनहरदों आरो गबिन्द बसुमतारी धीरेन बर' बिसोर साथामनाव खारन बिथांमोना दङमोन हिसाबै आं बिथांमोनाव थोनहरदों थां गाबोनो नङाबा समफोर सावरायग्रा बिथांनाव आं थांनो होदों किन्तु बिथाङा मा होननानै बुंहरो मा अपसन हरो बै फेमिलिखौ दिनै आफादनि नामाव सोरबाया दिनै केस जादों 10:30 दिनै बेफोरनि केसआ उइथड्र जायाबा सोरबायदिनो केस जानांगौ आरो सावरायग्रा मोननावबोथ' थागोन फेरेंगा मोननावबोथ' थागोन बिसिनि केसआ मा उइथड्र जागोन ना जाया गथ'फोरनो जायाब्लाथ' बिसिनाबो जानो नाङा ना गथ'फोरनो जायोब्लाथ' नोंसिना जायोब्लाथ' गथ'फोरनाबो केसआ उइथड्र जानांगोन आफादनि गिदिर लिडारखाय माने केसआनो गैया नामा दिनै नोंथांमोनानो सानसे समाव खामानि मावनो थिननायखाय मावबाय गथ'फोरा दिनै बिथांमोना दिनै केस जाबाय बिसोरबायदिनो उइथड्र जायाबा सोरबायदिनो जागोन थ' लोगोफोर आं नोंथांमोनखौबो खावलायगोन जेसेबां एनडिएफ बिनि 10:30 केस जानाय थानायफोर बेखौ लिडारफोरनाव गारजोबनानै हो लिडारफोरनाव गारजोबनानै बै लिडारफोरा दिनैहाय खामानि मावनो थिननायावसो बै केसआ जोंनावहाय नोंनियाव आंनियाव गथ'फोरनाव गासैनावबो जाजोबदों दिनै बेफोरबायदि केसआ उइथड्र जायाखै लिडारफोरनिया जानो हागौ गथ'फोरनिया जानाय नङा सिदाखा आं बुंखायो खारन दिनैहाय लिडारफोरानो थिनबाय खामानि मावबाय बेसोराफोर आफादनि थाखाय खामानि मावनायाव थै-थां मावदों गथ'फ्रा दिनैहाय बर' हारिनि थाखाय थै-थां जिउ बासोमनानै दिनै केसखौ देरसिन साना लाफानो दिनै बिथांमोना खामानि मावदों खामानि मावनानै दिनैहाय बिथांमोना 10:30 केस जादों सोरनावबा गुबुन केस जानाय गिदिर केस जादों बेफोरबायदि केसआ उइथड्र जायाबा माबेबायदि केस उइथड्र जानांगोन दिनै केसनि बेलायाव बर' रायजो राजानाव गासैनियावबो केस दंजोबो दिनै ओंखायनो बेफोरबायदि केसखौ उइथड्र खालामनो थाखाय थाबनो मावनो थाखाय दिनै बेफोरबायदियाव गोसो गैया थ' जिखियानो जादोला आं केसनि बारै एसे बुंबाय दिनै सारनि बेलायावहाय फैगौ जानुवारि 27 तारिखआव बिटिआर सरकारा माबा मोनसे सेलिब्रेट खालामनो हागौ आरो माबा मोनसे प्रग्राम खालामनो हागौ नाथाय रन्जन दैमारिखौ गारनानै सार रन्जन दैमारिखौ गारनानै नोंथांमोना मालाबाबो खालामनो हाया मानो लाजिनांगौ नोंथांमोना जाया सेलिब्रेट खालामगोन बिथांमोना लाजिनांगोन असनमान जागोन मानो माब्रै असनमान जागोन दिनै प्रमद बर'आ माबा मोनसे सेलिब्रेट खालामनो हागौ सावरायग्राया माबा मोनसे सेलिब्रेट खालामनो हागौ गबिन्द बसुमतारीया दिनै माबा मोनसे सेलिब्रेट खालामनो हागौ भुल गोरोन्थि बेफोरो भुल जागोन रन्जन दैमारि सार नङामोनब्ला दिनै नैबे पिस एकर्डआ जाया आं बेखौ 101 बार बुंगोन आं पिस एकर्ड मालाबाबो जाया शान्ति सुक्ति मालाबाबो जाया बोरो सागानगिरिफोरा दिनैनि दिनाव बबाव हाबसोना थाखो बबे एन्जर गुदुङाव हाबजोबनानै थाखो सागानगिरिफोरा इउबिपिअ बिथांमोनाबो सागानगिरि बिथांमोना बबे एन्जर गुदुङाव हाबनानै दङ रन्जन दैमारिखौ गारनानै नोंथांमोनाबो दिनै इउबिपिअखौ बिथांमोनजों आङो रायलायनोबो मोनाखै टाचबो गैया जेबो गैया सरि आं क्षमा बिग्रोयो सिगांनो इउबिपिअआ दिनै बिथांमोनाबो दायथ' दं बिथांमोनाबो दायथ' गैया होनना बुंबा भुल जागोन बर' रायजो राजानि थाखाय बिथांमोनाबो सिगनेटरि सागानगिरि रन्जन दैमारिखौ बरननांगौ दायथ' बिथांमोनावबो दङ मानो गोसो होआखै नोंथांमोना दिनै मानो दिनैनि बे गभर्नमेन्टखौ मानो प्रेसार होआखै आंनो बेल' कुइसना आरोबाव दिनैहाय आबसुआबो दिनै दायथ' दं सागानगिरि बिथांमोनाबो मानो रन्जन दैमारिनि गनायनि बेलायावहाय नोंथांमोना मानो प्रेसार होआखै दिनैनि बे गभर्नमेन्टखौ मानो नारसिनाखै दिनै नोंथांमोना दिनै सरकाराव फैबाय रन्जन दैमारिखौ
आं दिनै सरकाराव जिरायोब्ला दिनै नोंथांमोन रन्जन दैमारिखौ लाबोगोन होननानै बोरो रायजो राजानि सिगाङाव नोंथांमोना बुंदोंमोन दिनै लाबोनानै हो होननानै एबसुफ्रा दिनै बुंनो हानायनि पावारा दं मानो बुङाखै दिनै आंनि खोथाया बेल' दिनै बोसोरसे जाबाय जानुवारि 27 तारिख बा सागान पिस शान्ति सुक्तिनि एकर्डनि जासिगोन दिनै बे सिम्पोल राव सिम्पोल खोथा सिम्पोल सोंनाय बेफोरो आबसु इउबिपिअ बिथांमोनखौ सोंदों इउबिपिअ बिथांमोनाव आं मोनसे कुइसन खालामदों नोंथांमोनाबो दिनै रन्जन दैमारिखौ बरननायनि नामाव प्रेसार होनांगौआ नोंथांमोननि दायथ'मोन मानो खालामाखै दिनै फार्स्ट कुइसन मिथिबाय आरो दिनैसिमबो होदोंबा दिनै गभर्नमेन्टखौ मानो एसेबो बुंनो हायाखै नोंथांमोना दिनैसिमबो माने प्रेस मिटखौ होनो हायाखै रन्जन दैमारिनि नामाव स्पेशल अरिजिनेल एक नाम्बाराव रन्जन दैमारि सारनि नामाव दिनै माने प्रेसारखौ होनो हायाखै दिनै बिनि नामाव माबा मोनसे दावराव दावसि जायोबा बेफोरनि दायथ'आ इउबिपिअ आरो आबसु बिथांमोनाव जाहैजोबगोन दाया खिन्थु एनडिएफबिनि गथ'फोरा एक्स एनडिएफबिनि गथ'फोरा रन्जन दैमारि सारनि सायाव 50% नङाब्लाबो 100% नङाब्लाबो 80%आ बिथांजोंनो दं रन्जन दैमारिजों दं आरो गबोगोन फैगोन आबसुनावबो आंहा दिनै सोंनांगौ दं मिस्टार दिपान बर' बिथांखौ आं दिनै सनमान होबावगोन सार दिपिनाव आं मोनसे खोथा सोंनांगौ दं माबोरै नोंथांमोननि दैदेननायाव दिनै आबसुआ प्रेसार होगोन होननानै बुंदोंमोन मानो होनो हायाखै दिनै जानुवारि मासनि 19 तारिख जालांबाय गाबोन 20 तारिख जानोसै ओमफ्राय दिनैनि दिनाव मानो नोंथांमोना दिनैसिमबो प्रेसार होनो हायाखै खोथाया मानो प्रेसार होनो हायाखै रन्जन दैमारिया दिनै बिदिनो जेलाव थाबाय थानांगौ नामा आरो ओमफ्राय जुदि होदोंबा माला होखो माला प्रेस मिटआव रन्जन दैमारिनि नामाव बुंखो नोंसोरो एक्सट्रायै रन्जन दैमारिनि नामाव मानो प्रेस मिट खालामनानै बुंनो हायाखै ना रन्जन दैमारिया ओरैनो ब्लाइन्डलि सिगनेसार होना फैखो ना ओरैनो बिथांनि सिगनेसार होनाया नंखाय नामा आंनि सोंनाया बे आरो प्रमद बर' बिथांनावबो कुइसन दं आंहा दिनैनि बे सरकार इउपिपिएल सरकारनाव आं बुंनांगौ दङ इउपिपिएल सरकारा दिनै प्रमद बर'आ बुंदोंमोन आङो रन्जन दैमारिखौ बरनना लाबोगोन आं जेब्ला सरकाराव जिरायगोन आं चिफ जागोन अब्लानो आङो रन्जन दैमारिखौ बरनगोन होनना बुंदोंमोन मा जाखो बेफोर रायजो राजानि सिगाङाव खोथा होनायफ्रा मा खालामखो दिनै जानुवारिनि 19 तारिख जाबाय गाबोन 20 तारिख मा बेसे दंबावो 27 तारिखआ 27 तारिखनि दिनाव रन्जन दैमारिया थानो मोनाब्ला माबायदि पिस एकर्ड जाखो आयेननि खोथाखौ होननानै बुंदों दिनै उकिल सानै एडभकेट सानैयानो बुंदों दिनै सानै एडभकेटआ दिनै लिगेल प्रसेसआव खारोब्ला बिथांखौ रन्जन दैमारिया सिगनेसारबो होनो मोनामोन दिनै बिथांखौ दिनै सिगनेसार होनो लाना थांबाय मा हिसाबाव लांखो थाथोंमोन ना बिथाङा जुदि मोनथारामोनबा मानो लांखो दिनैनि माबा सरकारा मा हिसाबाव दिनै बिदि खालामखो मानो बर'ना आरो दे लांबाय थिगै আছে मानिबाय बिथांमोननि सरकार बिथांमोननिनो पावार बिथांमोननिनो गासैबो खिन्थु दिनै रन्जन दैमारिया न'आव थानो मोननायनि मोन्थाया दङमोन बे मोन्थायखौ खालामदों दिनै आं सिदायै बुंगोन प्रमद बर' आरो गबिन्द बसुमतारी बिथांमोननि सानैनि इलिगेल खालामनायावनो बिथांमोना बेखौ बरननो गोसो गैया आं दिनै हब्रा बुंनो गोसो जादोंमोन आं सार रन्जन दैमारिनिखौ दिनैहाय आं मोनथिदों दिनैहाय माबोरै गगोन गवा आं दिनैहाय खुला मेला आं ससियेल मिडियायाव रन्जन दैमारि सारनि खोथाखौ खुला मेला बुंजोबला सम लानानै आं बुंगोन आरो दांनानै होगोन दिनै खोथाखौ आं आद्रा दोनबावदों आं लुबैदों जानुवारि 27 तारिखनि सिगां आसा खालामदों इउपिपिएल सरकार आबसु इउबिपिअ बिथांमोना माबा मोनसे खालामगोन आरो बिथाङा गबोगोन 27 तारिखआव आं बेखौ आसा खालामनानै दङ नायनि गनायाथ' बरननोनो हाखानाय नङा इउबिपिअ बा आबसु बिथांमोनाथ' हाखानाय नङा अनलि बिथांमोना प्रेसारल' बुंनोल' हागोन बिनि अनगायै जेबो खामानि मावनो हाया बे मोनसे खोथा रोखाखा ओमफ्राय दिनै बे सरकार इउपिपिएल प्रमद बर' सरकार मिथिबाय बिसोरो हाखाया गबिन्दआबो दिनै बरननो हाया सानसे समाव बिथाङा जेलाव दङमोन 100 बार बुंगोन आं बेखौ रन्जन दैमारिनि सार रन्जन दैमारिनि अननायाव बिथाङा थल' गबोदों
थल' गबोदों दिनैहाय फेरेंगा मोनाबो सावरायग्रा मोनाबो दिनै सार रन्जन दैमारिनि आबायाव दिनै आराम थानो मोनो बिथांमोना दिनै MCLA माबा माबिनो दंफांनि बिगोमा माबानिबा कवारिनि बिगोमा मानिबा बिगोमा जारलाजोबनानै दं खिन्थु दिनै रन्जन दैमारिखौ मा खालामदों बिसोरो दिनैहाय मानो दिनै जेलाव सोथाबनानै दोनबाय थाखो दिनै मानो बरननो हायाखै दिनै बिथांमोना जुदि बिराद पावारफुलब्ला मानो बरननो हायाखै रन्जन दैमारिखौ दिनैनि बे गबिन्द बसुमतारी प्रमद बर' सावरायग्रायानो होन फेरेंगामोननि सरकार फेरेंगाया गोसोबा हमनो हायो गोसोबा सोनो हायो गोसोबा जेलाव दोननो हायो गोसोबा बरननो हायो बिसोरनि आखायावनो गासैबो पावारफुल गासैबो पुलिस प्रखाखन आइन साइन गासैबो बिथांमोननि आखायावनो दंजोबो दिनै मानो बरननो हायाखै सासे बर'नि लिडारखौ दिनै बर' रायजो राजाया रन्जन दैमारिखौ आसा खालामनानै दं फोथायनानै दं बबेबा गामियावहाय प्रमद बर'आ जायगायानो गैया क'क्राझार डिस्ट्रिक्टआव बहाबा मोनसेबो जायगायानो सापर्टारानो गैया प्रमद बर'खौ थैनोबो नायनो मोजां मोना सुखुवा बिनि खोथाखौ बेफोरबायदि दङ जों मिथिगौ गबिन्द नोंथांनि आवाजखौबो माबा जाय गामियाव नायनो खोनासंनो मोजां मोना बुंनायाव बिराद मोजां बुंनो हायो बिराद जारिमिननि खोथा बुङो बिसोरो बिराद हिस्ट'रिनि खोथा बुङो दिनैनि दिनावहाय बर'आ ओरैदिमोन खुन माबा जायगानिफ्राय फैनायनो बेफोरबायदि खोथाखौ बिथांमोना बिराद बुङो रावनिबो लिडारनिफ्राय खोनाया दिनै गबिन्द बिथांनिफ्रायनो जों खोनायोमोन बिथांमोननि खुगानिफ्राय जों खोनायो बहुद राजा दंमोन आरे राजायालाय सोर गैयामोन बांगालाबो दङमोन बै समावहाय गुबुन मानसिफोराबो गोबाङानो जेसेबां मानसि हारि दंमोन बिथांमोनावनो राजा दङमोन अनलि बर'आल' राजा गैयामोन राजा जुदि दंथारोमोनबा बोरो राजा बंस'नि मानसिया बोरो फैयो बर' राजानि बिसिनि न'खरनि मानसियानोथ' सोरबा सासे थागौमोन ना फिसानि फिसा थागौमोन ना गैया बर'आ राजा गैखाया ओंखायनो आं गैयाखौनो होनना बुंगोन आं बर' राजा गैयि हिसाबै राजानि बंस'आनो जोबस्रांलांदों नामा आं बिखौ साननानै दङ सिम्पोल राव एकदम नंखाय राव आरोखि फिसा रावाव बेखिनि खोथाखौ आं बुंदों दिनै जेखियानो जादोला रन्जन दैमारि सारखौ जोंनो नांगौ आरो आंनोल' नङा समस्त बर' रायजो राजानावहाय नांगौ दिनैहाय पिस एकर्ड जादोंबा दिनै रन्जन दैमारिखौ मानो बरननो हाया मा दं सिङाव माबे बिजिजों सुथेनानै गारबोदों दिनै रन्जन दैमारिखौ बरननो हायै सुथेना गारबोनाया प्रमद बर' खालामना दोनदों नामा नोंसोरो दिनै बर'जों बर'ल'सो खालामलायनो हायोलै सोरबा सासे गुबुन हारसा रायलायग्रा लिडारफोरखौ नोंथांमोना जेबो खालामनो हाया दिनै सोरबा सासे बर'फोरा गिदिर खोथा मोजां खोथा होननानै बुंबा बिथांखौ एकदम नाख्रेब नुख्रेबनो माबा सोना दोनगोन माबा माबि खालामगोन CBI तदन्त खालाम अनलि नैबेनि बे सरकारा मिसा खोथाखौ बुंनानै लाब गैया दुनियानि एखेबारे मिसाखा नंखायखा आरो एकदम माबा मोनसे बुङोबा केस होगोन NIA लगायगोन हमनांगौ जेलाव सोनांगौ मानांगौ CBI खालामनांगौ बेल' थान्दाया बेल' CBI होनांगौ इनकुवारि खालामजोबनांगौ बिनि न'खौ एकदम दानख्रेब धंस' खालामना नांगौ बेल' खिन्थु नोंथांमोनावबो बे CBI तदन्तआ मालाबा गोग्लैगोन आरो खालामजागोन नोंसोरबो सानसे समाव जाय दिनै CBI नि खोथाखौ बुंबाय थादों तदन्त खालामनांगौ होननानै बुंबाय थादों जाय बुंबाय थादों बिथांमोनावनो मालाबा खालामजागोन गोग्लैगोनबो बेफोरबायदि जों आथिं आखाइ बुफाय जानाय पेरालाइजखा जोंफोरो जेबो गैखाया मिथिबाय NDFB नि गथ'फोर एक्स NDFB फोरनि गथ'फोर आथिं आखाइ बुफायजोबजानाय पंगु जेबो गैया खिन्थु दिनैनि बे सरकारा प्रमद बर'आ बुंजाबाय थागोन 100 बार बुंजाबाय थागोन 100 बार बुंजागोन मानो होनना बुंबा रायजो राजानि सिगाङाव रन्जन दैमारिखौ आं बरनगोन आं सिट जायोब्ला जोंनि सरकारा फैयोब्ला होनना बुंदोंमोन दाथ' नोंथाङा सिटबो जाबाय दिनै खामानि मावनो जोंखौ चान्स होआ बायदिसिना बखियो आरे नोंथांमोनखौथ' मा चान्स होआ नोंथांमोनखौ बुंगोन बयबो सोर बुङा बयबो बुंगोन बेफोरबायदि केसनि बेलायावबो दिनै जेबो गैया
वारेन्ट फैनानै दं सोरबा सोरबाया खारनानै दं बाहेराव मानो बिदि जादों आंनिया खोथाया बेल' इउबिपिअ बिथांमोना गाज्रि मोननो नाङा दुखु मोननो नाङा जायहा इउबिपिअनि लिडारफोर दङ आं बिथांमोननि सायावहाय बिथांमोनखौ मोननैसो खोथा सोंनो लुबैदों अननानै नोंथांमोनखौ आं खावलायगोन अननानै रन्जन दैमारिखौ नोंथांमोना खनसे प्रमद बर' बिटिआरनि चिफ आरो गबिन्द बसुमतारी बिथांमोनाव फैनानै नोंथांमोना मोजां प्रेसार हो आरो जुदि नोंथांमोननि बुंनायखौ जुदि मानियाबा प्रेस मिट हो आंनो बेखिनिखौल' आं खावलायगोन नोंथांमोननावहाय दिनै नोंथांमोनजों आं रायज्लायनोबो मोनाखै लोगोबो मोनाखै बे आरोखि थ' आं मोनथिया हिसाबै आं जेला नोंथांमोना इउबिपिअआ बिथांमोना सिगनेसार होनो थांगोन अब्लासो आङो गोसो माथो गोदान आफाद दंबावो बेखिनि खोथाखौ सानदों जिखियानो जादोला एबसुफोरखौबो आं दिपेन बर' बिथांखौबो आं खावलायगोन नोंथाङा रन्जन दैमारिनि नामावहाय जों प्रेसार होगोन मागोन होननानै बुंदोंमोन इमप्लिमेन्टनि खालामनायनि सायावहाय नोंथांमोना प्रेसार होगोन मागोन होनना बुंदों दिनै बोसोरसे जानोसै जानुवारि 27 तारिख सफैयैफोरनि नामाव बिथाङा जेलाव थाबाय थानांगौ नोंथांमोना लुबैयो नामा आरो इउबिपिअ बिथांमोनावबो आङो सोंनो लुबैयो रन्जन दैमारिखौ जेलाव थाबाय थाजानायखौ नोंथांमोना लुबैयो नामा आरो लुबैयाबा इउबिपिअ नोंथांमोनाबो गबिन्द फेरेंगा सावरायग्रा एकदम जेसेबां सिगनेटरि दं बिथांमोनाव प्रेसार हो आंनि खावलायनाय आंनिसो खावलायनाय दे एबसुफोरखौबो होनगोन आं बिथांमोनखौ प्रेसार होनांगौ आरो जुदि बिदि प्रेसार होआबा प्रेस मिट गोरा गोख्रों स्टेटमेन्ट होनानै हो मानो बग'आ बियो दिनै नोंथांमोनानो दिनै आबसुआ बेकबन होननानै बुंनानै लायो दिनै नोंथांमोना बेकबनानो जुदि दुरबल जुदि प्रेस मिट होयोबा जेबो खामानि जानाय नङा बे बेकबना थमस्र' बायगोन मिथिबाय नोंथांमोना जुदि बेकबन होननानै जुदि साननानै लायोबा गोरा होननानै जुदि बर'नो सिनस्रि होननानै नोंथांमोनानो बुंना लायो हिसाबै नोंथांमोना रन्जन दैमारिनि गनायनि नामाव प्रेस मिट खनसे होनांगौ आरो होआब्ला मोनसे डेडलाइन होनांगौ एथ' तारिखआव गवाबा जों बिनि आन्दलना जागायगोन होननानै नोंथांमोना डिक्लेयार होनाया साबसिन जागोन होननानै आं सानो थ' आं बेखिनियावनो दोनथ'बाय गोजोन्थों